তিনি শিক্ষক দিবস 5 सेप्टेम्बर যতন সাইমান ডক্টর সর্বপল্লী রাধাকৃষ্ণননি दागेजाक ओ सालनो 64तम शिक्षक दिवस पालायलायो हायं फास्टे दाइचिनि एडिसि हाबां बाहायनो जत जागानि लगे लगे तिनि मंगियाकामी आइएस नि लुवाजि मुंबाइ आइएस नि बिसिङाव तंनाय जत 46 टा स्कुलनि फोरोंनाय जिउग्राफनो तैयै जों तिनि अरो तिनि फोरोंनाय रगनि तामो सामं फोरोंनाय रगनि तामो बलायजागनाय दं borok busuk bahayke samung tangai borokno जों तिनि खरकदकनो जों तिनि आरो बरम पतर लायका बरनि दफावा कन्ट्रिबिउसन नि बागै अबाहायखाय जों फोरोंनाय रगनि जे कन्ट्रिबिउसन दङ जे बुमुल दङ जे सामं काहाम खायो पृथिबीयाव अन्य कुनो प्रोफेशन अबाहायके खायमाया आवन बागै दार्शनिक एडुकेटर शिक्षाविद चिनि साम राष्ट्रपति डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि ओ दागेजाक साल 5 सेप्टेम्बर जों तिनि अबाहायकानो मंगियाकामिनि फोरोंनाय रग खरक बारं न जों तिनि बरम कतक बरम रोखा खरकदकनो बरकनो जों हायनो हाय जतन अर नायथके पान्दानि बिसिन्दै फोरोंनाय रगनि भूमिका बरम रोजाबनाय न फोरोंनाय रग तेबुचिनि हायनाय सालचिनि सेरे रगनो नायकलनानि फोरोंनानै गोबां मा केबें मुं दं रांनि केबें मुं स्कुल दंनि केबें मुं स्टाफ कायानि केबें मुं रिक्रुटमेन्ट खायमिया केबें मुं पेन्सन रां रिमेनि केबें मुं दंफानो ओ दफानो मा थांनानै के फोरोंनाय रगनि भूमिका सारा जों दफानो सिगाङै टाइम प्लानिं मांला आमबागै दिनै हायसाल नरनि प्रोफेशन न खामावार लायफिनाय अबनो खास रांलायै जों सामुंमा तांलायफिनाय हेले दिनै जों पान्दानि बेसेनदै समाय तांलायै दिनै जतन जों ओंखारि फैलायका आरो आइएलसी कमिटि दङ जत फोरोंनाय रग दङ जोंनि अनारेबल इएम एजुकेशन कगरक बो फाइसफायके बना हामबाय जत नाय तंनाय रगनबो हामबाय हैप्पी टीचर्स डे